जोंनियाव गुबुन गुबुन लैंग्वेजनि जायफोर निउज चेनेलफोर दं, जायफोर निउज चेनेलफ्रा खबरखौ स्पिडलि भेरि स्पिड जोबोद गोख्रैयाव मावो बा गोसारहोनो हायो, बिथांमोननिफ्राय जों मालाबा मालाबा खबरखौ मोनो। बेवहाय माखासे खोथाया बेसेबां बिथा दं बेखौ मोनथिया, नाथाय ओरैबादि खोथाजों बुंगोन जे ओरैबादि जाखायो। दा माखासे बेबादि स्पिडै फैनाय माखासे जोंनाव खबर सफैयो गुबुन गुबुन लैंग्वेजाव, जोंनि बर'निया एसे लेट जाबावोसो। दा बेनिखायनो आरो ओरैबादि गरमाव मा अंकजों मा थांखि लानानै बुङो ना बुंनाय स्टाइला बिदिनोखा, बेफोरखौ बुंस' हाला, नाथाय फैयो, नायो, जोङो साननांगौबो जानानै फैयो मालाबा मालाबा, आरो स्पिडबो फैखानांगौ खबरफ्रा। दा बावहाय माखासे मिसआन्डारस्टेन्डिंबो जानो हायो, मालाबा मालाबा हमस्लाबनो हायै, पार्टलि फल्स एन्ड पार्टलि राइट बिदिबो जायो। इट इज नट फुलि रं एन्ड इट इज नट फुलि राइट, बेफोरबादिबो मालाबा मालाबा जानानै फैयो। दा बेखायनो माखासे बुस्थुखौ जों टाइम एन्ड एडजास्टमेन्ट बे बुस्थुआ थानांगौ। दा बे थांबाय। मोनसे खोथाया मा, हाजार हक जेखि जाया, जोङो नंगौ जोंनि ओनसोलखौ पलिटिकेलि डेभेलप खालामनोब्ला माखासे गोजौ थाखोनि जायफोर पार्टी सरकार सालायनाय बेफोरानो जा, बा जों दिनै माबा मोनसे जायोब्ला सोरनाव गसर गाबो, जोङो दा बहा दं? आन्डार दा गभर्नमेन्ट अफ आसाम। दा बे हिसाबै दिनै गभर्नमेन्ट अफ आसामा नङाब्लाबो माखासे सावबिनिस, आं बुंजोबला दट दट गरामि जायफोर दङ, नांथा नुंथा गोदोनिफ्रायनो एसेबाबो उपस होबोनाय, दा बियो मालाबा मालाबा टेस्ट खालामनो नागिरो, ना मालाबा मालाबा गुलुं गुजुङाव बेस्थ' दोननो नागिरो, ना मालाबा सेस्था खालामनानै फेल जायो बिसोरो, बेखौ आं मालाबा मालाबा जोबोद सिन्था खालामो आरो बुंनो सानो। नाथाय बिथांमोना मालाबा मालाबा मावथारनो गोसो जानानै मावो ना टेस्ट खालामो बेखौ मिथिया, जे गोहो दंना गैला बिसोरनाव, सक्ति दंना गैला बिसोरनाव, रायजो राजा बिसोरनाव लोब लोब ओंखारना ओंखारला, स्ट्रें बुस्थुआ गैना गैला, बेखौ प्रि टेस्ट खालामनो नायो ना मायो बेखौ आं बुंनो हाया। खिन्थु सम सम जोङो जोंनि जायगायाव नैबे खोथाखौ नंखायबो बुंनो हाया। आरो जुदि जाय जेखि लिडारानो जाया मानो, जुदि बेखौ नंखाय होनोब्ला आङो फुरा बुंगोन आरो फुरा आङो रेडि। सोरबा जुदि बेनि सायाव डिबेट होनोब्ला जायखि जाया IAS अफिसार, जेखुनु लिडारानो जा, जेखुनु सुबुङानो जा, आं नैबे खोथाखौ बुंगोन। दिनै आसाम गभर्नमेन्टआ, जों आसाम गभर्नमेन्टनि सिङाव दं, जों मानियो, नाथाय माखासे गरामिफोर जायफोर दङ, जोंखौ मालाबा मालाबा टेस्ट खालामनो आरो नैबे रावनि खोथायावबो जानोबो हागौमोन ना बिसोरनि गोसो सिङाव, थानोबो हागौमोन माबा मोनसे सिन्थाधारा। बेल'थ' नङा, बै समावबो बबेबा भिडिअ दं आंनियाव, बबेबा मोनसे इनस्टिटिउटनि गेटआवहाय बर' राव गैलायलायै जाखांबाय। आरो दा बावैसो दाख्लैसो मानगोनां बिस्वजित दैमारि सारखौ एसेमब्लिनि स्पिकार जानायाव, एसेमब्लिनि बे जे मासि बाव जिरायनायाव गोथार खालामनांगौ सुवा जाबाय।
होनगुलायदों बेफोरबायदि खोथाफ्रा जुदि टेस्ट खालामनाय नंगौना नङा, जोंखौ सोमोनांहोनाय नंगौना नङा, जुदि बेखौ सोरबा नङा होनोब्ला आंजों डिबेट खालामनो फै, दिनैनो दानो फै, सिदा खोथाखा। बेफोरबादि होननो मोना। ट्राइबेल माहारिनि सायाव मुगैनाय शब्द बाहायदों। बेफोर मा सिम्बल, बेफोर मा दिन्थियो? दिस काइन्डस अफ सिम्बल्स रिफ्लेक्स, जोंनो माबायदि रिफ्लेक्स खालामो? माबादि खालामो? सिन्था खालामना नायदो। माबादि लागातार द्रोद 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 बिथांमोनहा मालाबा मालाबा टेस्ट खालामबोयो, मालाबा मालाबा जब्द खालामनो नाजाबोयो। बे क्लियारखा। जिखुनु गासैबो नङा, माखासे थायो। नाथाय जोङो सांग्रां जानांगौ। जेब्लाबो मोजाङै सान्थि भाबै जोंनि जेनाखि ओनसोल, बे ओनसोला उन्नति जानांगौ। बास बेनोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।